कास्टम बसुमतारी सासे बिपिएफनि दैदेनगिरिया बर'फ्रा जाय समाव जुजिगासिनो नैबे समाव बर'फोरजों ट्राइबेलफोरजों लोगो जानो गारनानै जोंनि सोमावसारारिफोरखौ बिथाङा हेफाजाब होनो गारनानै खोथाजों बाथ्राजों बिथाङा मदद होनो गारनानै नैबे समाव जायफोरा सोमावसारगासिनो दङ बिथांमोनखौसो बिथाङा हेंथा खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो बै एन्टि ट्राइबेल एन्टि बर' कास्टम बसुमतारीखौ जोङो धिक्कार होदों। बै कास्टम बसुमतारीखौ जों सोंखारिदों। कास्टम बसुमतारी बायदि मानसिया बर' जातियाव खामानि मावाबाबो बर' हारिया दावगालांगोन। आरो कास्टम बसुमतारी बायदि मानसिया जुदि नेतृत्व लायोबा कास्टम बसुमतारी बायदि मानसिया जुदि खामानि मावोबा बिथांमोना बर' हारिनि बेरेखासो खामानि मावो। कास्टम बसुमतारी बायदि मानसिया दिनै गसङोबा कास्टम बसुमतारी बायदि मानसिया ससियेल मिडियायाव जुदि खोथा बुङोबा बिसोरो बर' हारिखौ फोजोबस्रांनायनिसो खामानि मावो। आरो बेखौ बिथांनि जा दायो ससियेल मिडियायाव खोथा बुंनाय बिनि गेजेरजों जोङो मोनथिजोबनानै मोनबाय। दा बेनिखायनो कास्टम बसुमतारीखौ बुंनो नागिरदों नोंथाङा दिनै स्टेन्डखौ क्लियार खालाम। नोंथाङा बर' हारिखौ फोजोबस्रांनो मोनद' हारिनो एसटि होनायाव हेफाजाब होग्रा नोंबो सासे सुबुं। मोनद' हारिखौ जेरैखिजाया एसटि लाबोथारनांगौ बेनि थाखाय नोंथाङा जर होग्राया नोंथाङाबो सासे एक नाम्बाराव गोग्लैनाय नोंथाङा सासे सुबुं। नोंथाङा बर' हारिनि खामानि मावनो हाया, नोंथाङा नांगौबा सिरिथा। नाथाय बर' हारिया खहा जानाय खामानियाव नोंथाङा दिनै मानो माथो होगासिनो? बर' हारिया जाय समाव जुजिगासिनो नोंथाङा मानो बर' हारिनिसो बेरेखा गसंगासिनो? नोंथांखौ जारिमिना निमाहा होनाय नङा। नोंथांखौ जारिमिना माब्लाबाबो बावगारनाय नङा। कास्टम बसुमतारी होननाय सासे मानसिया जाय समाव बर'फोरा अलखदाव दङमोन बै समाव कास्टम बसुमतारीया बै मोनद' हारिजोंसो लोगो जानानै बिथाङा खोथा बुंदोंमोन, खामानि मावदोंमोन। नोंथाङा गोहो दङबा एसामिसाव निउस बानाय। नोंथाङा गोहो दङबा एसामिसाव निउस बानायनानै बर'फोरनो फोरमाय। आसाम सरकारखौ नोंथाङा बुं, भारत सरकारखौ नोंथाङा बुं मोनद' जौगानाय हारिनो एसटि होनो मोना। थारैनो बर' नों सासे जुदि सुबुंबा नों जुदि थारैनो सासे जातीयताबादि नेताबा नोङो बुं भारत सरकारखौ जुदि गोहो दङबा। आं चेलेन्ज खालामदों नोंथाङा बुंनो हाया। मानोना नोङो सोरबा राजखान्थि नेतानि सोरबा पलिटिसियाननि आथिं सिङाव थानाय नों सासे मानसि। नोङो सोरखौबा गादियाव लाबोनो थाखाय नों पावाराव थानो थाखाय नोङो जेखौबो मावनो हाग्रा जेखौबो बुंनो हाग्रा नों सासे मानसि। बर' हारिया गोग्लैलांथों, सोरबा मानसिया थैलांथों बेजों नोंहा सोमोन्दो गैया। नोंनो नांगौ खालि पलिटिकेल पावार। नों बायदि पलिटिकेल पावारखौ जोबोद नायगिरनाय नों बायदि पावार हांग्रि मानसिनि थाखायनो बर' हारिया जोबस्रांगोन। आरो गाबोन मोनद' हारिया एसटि जामारोब्ला बिनि थाखाय दायनिगिरिया नोंबो एक नम्बराव जागोन। बै मोनद' हारिया एसटि जानायनि उनाव गासै बिथिङाव सोलोंथाइनिफ्राय लानानै रांखान्थिनिफ्राय लानानै साख्रिनि बिथिंनिफ्राय लानानै राजखान्थिनि बिथिंनिफ्राय लानानै जुदि बर' हारिया बै समाव जुदि डिप्राइभ जायोबा बै समाव खिन्थु नोंथांमोनखौ रावबो निमाहा होनाय नङा। आरो नोंथाङाथ' दा बेफोरबायदि खोथाखौ बुजि मोननाय नङा। नोंथाङाथ' दा बेफोरबायदि खोथाखौ नोंथाङा गोसो होनो सम गैया। मानो होनोबा नों जाबाय सासे पलिटिकेलाव थानानै नोङो गावनि राजमासिखौ नोङो बासायनो लुबैग्रा नों सासे मानसि। नोङो बै सानखालिसो बुजिगोन जाय सानखालि बिटिसिनि बिटिआरनि सिटआ गुबुन मानसिया जागोन। जाय सानखालि 30टा एसटि सिटआव 30टायावबो बर'फोरा जेननो गोनां जागोन। बै सानखालिसो जाय खालि सरकाराबो गुबुननि जागोन, जाय खालि सरकाराव जिरायग्रा सिटनिफ्राय लानानै इएमफोरा गुबुन हारिनि जागोन बै खालिसो कास्टम बसुमतारी होननाय मानसिया मिथिगोन। आरो बै खालि नोंखौ रावबो बर' फिसाया निमाहा होनाय नङा। आरो नोङो निमाहा होथावथाव खामानिखौबो नों मावाखै। दा बेनिखायनो नोङो आबसुखौ सोंखारिनायनिफ्राय नों जानगाराव था। मानो गोनां आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ जायखिजाया समाव नोङो टारगेट खालामो। दिपेन बर' सारा दिनै सान हर बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथांनि नेतृत्वआव दिनै बर' हारिया जौगासिनो दङ। बिथाङा माखासे खामानिफोरखौ दायो सिगाङाव थालांनाय खामानिफोरखौ आरोबाव बर'फोरखौ जौगाहोनो थाखाय दिपेन बर' सारा आथिखालाव आबसुनि आफादगिरि बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा बिथां बायदि मानसिखौ सोंखारिनाय माने जोबोद दुखुनांथाव। आरो बेनि फिथाइखौबो नोङो मोनगोन। मानोना बर' हारिखौ नेतृत्व होयो आबसुआ। आबसुनि हेंथायै खोथा बुंनाय माने बियो गावनि हारिखौ फोजोबस्रांना लानाय। दा बेनिखायनो कास्टम बसुमतारीखौ जोङो खावलायदों नोंथाङा दिनैनिफ्राय बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनायनिफ्राय जानगाराव था।